করে ফাঁসি দিও দর্শনকারী বাহারালিকে ফাঁসি দিও দর্শনকারী রহমান আলী ফাঁসি দিও হত্যাকারী ফারজানা বেগমে ফাঁসি দিও এ চুলো সাংবাদিক হত্যাকারী ফাঁসি দিও দর্শনকারী ধর্মালী তালিকারা ফাঁসি দিও দর্শনকারী সৈফর আলী ফাঁসি দিও দর্শনকারী বাহার আলী ফাঁসি দিও দর্শনকারী রহমান আলী ফাঁসি দিও আসাম সরকার আসাম সরকার सिगां समाव मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लाखांबाय बेनो जाहैबाय गवालपारा जिल्लायाव जानाय दुधनैयाव जानानै थांनाय बर' हिन्जावसा सानै जिनाहारि गेंरेप खालामनानै आरो बिथांमोननि न'खरनि जि खौरां लांनो थांनायाव बिदा जानाय हिरेन बिथांखौ जे बै बुथारनाय बेनि जाथायाव बेखौ लानानै थांनाय बाराव जोङो हानजा सुरनाय हाबाफारि लादों। दा बेखौ जेलाव हरनांगौनि थाखाय जों सिगाङाव हाबाफारिखौ लादोंमोन। दा बिथांमोनखौ गवालपारा पुलिस आरो आसाम पुलिस ज' लोगो नांनानै बिथांमोनखौ हरनानै जेलाव सोनाय जाहैबाय। दा बिनि उनावबो जेलाव सोखांनायनि उनावबो दिनै बिथांमोनखौ बेल लानानै बिथांमोनखौ हगारनायनि जि खामानि बेखौ जोङो खोनाबाय थादों, हगारनो नागिरनायखौ जों मिथिबाय थादों। दा बेनिखायनो जोङो आसाम सरकार आरो आसाम पुलिस बिथांमोनखौ जों खावलायदों दा जे बिथांमोनखौ खुनु पयन्टे जों बिथांमोनखौ बेल होनो मोना आरो बिथांमोनखौ हगारनो मोना, बिथांमोनखौ फासि होनांगौ आरो फार्स्टयै आदालतआव बिसार खालामनानै बुहुमाव जेसेबां गिदिरसिन साजा दं बे साजाखौ होनांगौ बिथांमोनखौ, जाहाथे उननि समाव इयुनाव दिनै बर' जातिल' नङा, बर'नि हिनजाव माहारिल' नङा, गुबुन माहारिखौबो जाहाथे गेंरेप खालामनो गुबुन मानसिफ्रा गिनाय जाथों। दा बेखौ आसाम सरकारनिसिम जों खावलायदों। दा बिथांमोनखौ जों खावलायगोन जाहाथे बै बिथांमोनखौ अति अनखालाय माने बिथांमोनखौ फासि होनांगौ आरो बिथांमोनखौ खुनु पयन्टे बेल होनायाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बेखौ मानिनानै लानाय नङा। दा बेवहाय जोङो नुनो मोनदों गुबुन फिसा जानाय जाथायाव आसाम सरकारा गुबुन जायगायाव फैनानै बिथांमोना खौरां लाफैदों। दिनै गवालपारा जिल्लायाव जानाय जाथाय जि बर'नि बर' जानाय जाथाय बेवहाय आसामनि केबिनेट मिनिस्टार, आसामनि एमएलए सासेबो बिथांमोना थांनानै न'खराव दिनैसिम खौरां लायाखै आरो बरन्स आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो दिनैसिम जों कम्पेनसेसन बिदों 5 लाख बै हिन्जावसा सानैनो जों कम्पेनसेसन बिदों आरो जाय बुथार जाबाय दा बिथांनो 20 लाख कम्पेनसेसन होनांगौ होननानै जों डिमान्ड खालामदों। जेरै आसाम सरकारा बेखौबो खुनु पयन्टे खोनासङाखै। दा बेनि थाखाय बिथांमोना दिनै गाबोननि गेजेराव मोनसे डिसिसन लायाब्ला जों दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे साननैसोनि गेजेराव आरो बेनिफ्राय गोख्रोंसिन जोङो उखै हाब सोमावसारनाय जों हाबाफारि लागोन। दा बिथांमोनखौ जों बेनिखायनो हुसियार खामानि होदों। बिथांमोनखौ जों बुंदों दिनै गाबोननिफ्राय जुदि बिथांमोना नैबे बिथांमोनखौ फासि होनायनि सायाव बे दायनिगिरिनि सायाव जुदि जेबो कमेन्ट होआब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेनिफ्राय गोख्रोंसिन जोंहा सोमावसारनायखौ लागोन। दिनै जों बेखौ बिथांमोनखौ सोंनो लुबैदों, दिनै जों बर' माहारिया ट्राइबेल जानायखाय, दिनै ट्राइबेल माहारिनि जानायखाय बिथांमोना ट्राइबेलखौ गादबनो थाखाय दिनै जोंनि बर'नि फिसाफोरखौ खौरां लाहैनो बिथांमोना सासेबो थाङाखै नामा? जों बिथांमोननिसिम सोंथि। दा बिथांमोना जोंनि रिप्लाइखौ नांगौ। जोङो ट्राइबेल माहारिखौ जोङो इलेक्सन समावल' फैनानै बाहाय बुनि जोंनि बिदा फंबाय होननानै जोंनि इलेक्सन समावल' भट एप्लाइ खालामनो फैयो, खिन्थु जोंनि बिपदनि समाव दिनै आसाम सरकारा बा आसामनि एमएलए मिनिस्टारा मानो जोंनि जानानै फंसे बुङाखै? जोंनि बिनि फिननायखौ नांगौ। दा बिथांमोना जुदि गाबोननि गेजेराव जुदि बे जेबो एक्सन लायाबा जों गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन सोमावसारनाय हाबाफारिखौ लागोन। আপোনালোকক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আপোনালোকে ইয়াতে বাতৰি সংবাদ ল'ব অহাৰ কাৰণে। আজি আমি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই গোৱালপাৰাৰ যি সুন্দৰ কাণ্ড, যিটো মাৰ্ডাৰ হ'ল, যিটো ৰেপ হ'ল, এই ৰেপিষ্ট আৰু মাৰ্ডাৰাৰ এইকেইটাৰ কাৰণে আমি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই আজি দুবাৰকৈ ধৰ্ণা কৰিবলগীয়া হৈছে। কিয়নো যিটো ৰেপ কৰা হ'ল, যিটো মাৰ্ডাৰ কৰা হ'ল, হত্যা কৰা হ'ল,
অমানৱীয় হিচাপে হত্যা কৰা হৈছে গতিকে যিখিনি মাৰ্ডাৰ ইয়াতে মানে যি ৰেপিড ধৰ্ষণকাৰী হিচাপে আছে জন আলী তালুকদাৰ বাহাৰ আলী ৰেহমান আলী শেখৰ আলী আৰু পাৰমিনা বেগম এই যি পাঁচজন মানে নৰপিকাচ আছে এই নৰপিকাচ এনেকুৱা শাস্তি দিব লাগে আমি শাস্তি দিয়াৰ কাৰণে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই ডিমাণ্ড কৰি আছো আৰু তাৰ কাৰণে আজিলৈ দুবাৰকৈ আমি ৰেলী ল'বলগীয়া হৈছে আমি টৰ্চ লাইট ৰেলী কৰিবলৈ বাধ্য হৈছে আৰু যদি চৰকাৰে আমাৰ কথা নামানে আমাৰ কথা নুশুনে তাতকৈ বেছি অতি মানে বেছিকৈ আমি আৰু ৰেলী বা বেলেগ ধৰণৰ ধৰ্ণা ল'বলগীয়া বাধ্য হ'ব তাকে আপোনালোকৰ যোগেদি আমি চৰকাৰক আহ্বান জনাইছোঁ যে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই মেইনলি তিনিটা আমি ডিমাণ্ড কৰিছোঁ তিনিটা ডিমাণ্ডটো হ'ল যিকেইটা মাৰ্ডাৰ যিকেইটা ৰেপিষ্ট এই ৰেপিষ্ট আৰু মাৰ্ডাৰৰ কথা ফাৰ্ষ্ট কোৰ্টত আনি কেনে এনেকুৱা মানে সিহঁতক মানে যি মানে ভেক্টিম যি মানে মাৰ্ডাৰ কৰিছে যি মানে ৰেপ কৰিছে এনেকুৱা শাস্তি দিব লাগে যাতে অসমত আৰু এনেকুৱা এক্সিডেণ্ট আৰু নহয় এনেকুৱা শাস্তি দিব লাগে বুলি আমি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ পৰা আমি ডিমাণ্ড কৰিছোঁ দাবী জনাইছোঁ আমি চৰকাৰক জনাইছোঁ আৰু যিখিনি ৰেপিষ্ট আছে সেই ৰেপিষ্টবিলাকে যাতে কোনোদিনা জেলৰ পৰা সিহঁতে ওলাব নোৱাৰে তাৰ কাৰণে অসম চৰকাৰে কাম কৰিব লাগিব আৰু এটা ডিমাণ্ডটো হ'ল যিখিনি যি পৰিয়ালৰ ল'ৰাটোক মাৰ্ডাৰ কৰা হ'ল এই মাৰ্ডাৰ কৰা পৰিয়ালক মানে অনুদান দিব লাগিব 20 লাখ টকা তাৰ কাৰণে আমি চৰকাৰক ইয়াৰ পৰা ডিমাণ্ড জনাইছোঁ एक्सिलेन्ट एकाडेमि बागानफारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानफारायाव मुं थिसननो हागोन बाक्सा जिल्लानि बागानफारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानफारा बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानफारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन बेजों लोगोसे एसामिस बड' हिन्दी नेपाली अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकल साइन्स एडुकेशन एडभान्स एसामिस एडभान्स बड' लजिक एन्ड फिलसफि इकनमिक्स जिअग्राफि एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन एक्सिलेन्ट एकाडेमि बागानफारायाव Experience and qualified teachers, best education with adorable fees, education with modern technology. The admission fees would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls by divided. थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथायाव बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानफारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानफारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन